दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद आरो बर'नि मोनफ्रोमबो जेंनायाव गोदोबो गसंबोबाय थादों, दाबो गसंबाय थागोन आरो इयुनावबो गसंलांबाय थागोन। दा बर'फोरनि जेंना हिसाबै आरो बर' बिजोंनि जेंनायाबो मोनसे जेंना। दा दुलाराय आसामावनो आवगायनि दैदेनगिरि बिथांमोना साहित्य सभानि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना दुलाराय आसामावनो बर' बिजों गायसनलांबाय आरो बेखौ फोथांना दोननाय दायथ'आ जों साफ्रोमनिबो बिबान आरो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै नांगौ समाव जोङो सोमावसारबोदों आरो नांगौ समाव जोङो आसामनि मिनिस्टार आसामनि मन्थ्रिफोरखौ लोगो हमबोनानै मेम'रेन्डाम होबोबाय थादों। दा दुलाराय आसामाव बर' बिजोङा गोबां जोंहा भेन्सार स्कुल जानानै दङ, जायनाखि 15 बोसोर 20 बोसोर मास्टारफोरा मावनानै थाइसेबो बेथन मोना मालासिनो आरो सोरबा सोरबा 30 बोसोर 25 बोसोर मास्टार मावनानै बिथांमोना रिटायारबो जालांदों। दा ओंखायनो जोङो बर' बिजोंखौ लानानै जों माब्लाबाबो थाथ'वाखै आरो नारसिनबोबाय थादों। दा बर' बिजोङा सरकारि जाजोबनायनि मोनसे लामायाव दङ। दाखालि बावैसो जोंहा मोनसे गोरोबथा जालांबाय। बे गोरोबथानि गेजेरजों आसामाव मोनफ्रोमबो बर' बिजोङा उइदाउट कन्डिसन सरकारि खालामनो नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुभमेन्ट ग्रुपआ जों बेखौ भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिनबोदों। दा ओंखायनो दाखालिनि गोरोबथायाव सरकारि जानायनि मोनसे दङ। बेजों लोगोसे बर' बिजोंखौ नायनो थाखाय जा सेपारेट डाइरेक्टर दाखालि गोरोबथानि जिथु बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बे जानानै फैदों। दा ओंखायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै साफ्रोमबो गंफ्रोमबो जे फरायसालियाव जोंहा फोरोंगुरु सार बिथांमोना थाइसेबो मोनामालासिनो गोबां गावनि दुखु जारलाखौ दोनथ'नानै बर' बिजोंनि फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय आरो बर' बिजोंखौ फोथांना दोननो थाखाय खामानि मावगासिनो दङ। बिथांमोना साफ्रोमबो जाहाथे फोथायनाय ला दुलाराय बर' फरायसा आफादा नोंसोरजों जों अराय सम गसंफाबाय थागोन आरो थाबनो आसाम सरकारखौ बर' बिजोंखौ सरकारि खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावगोन। सार जेराव जों नुदों एमालगेसन 15 जननि 30:1 होनबोदोंमोन गोदो। जों 30:1आवबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंबोदों जे 30 जन फरायसा थानायाव सासे मास्टार। जों बुंबोदों एल पि स्कुलाव बिदि नङा, पार क्लास सासे मास्टार जानो नांगौ। बिनि उनाव दा 15 जननि खमाव थानाय फरायसालिफोरखौ बिथांमोना एमालगेमेसन खालामनो नागिरबाय थादों। नाथाय बेयाव माखासे प्रब्लेम दं। दुलाराय बर' फरायसाफोरा जों होनबोबाय थादों 2009नि इडुकेसन राइट मथे जे फरायसाफ्रा साफ्रोमबो फरायसाफ्रा फरायनो मोननांगौ। हाजो गुदिफोर बादियाव गामि दरसेल' दङ। दा बै फरायसाफ्रा होमबा हाजो गुदिनि फरायसाफ्रा फरायनो मोना नामा? दिनै भारतनि प्राइम मिनिस्टारा बुंदों जे साफ्रोमबो फरायसाफ्रा लेखा फरायनो मोननांगोन बिमा राव होननानै। दा निउ इडुकेसन पलिसियाबो बेखौनो बुंदों। दा ओमफ्राय 2009नि इडुकेसन राइटआबो बुंदों जे साफ्रोमबो गथ'फ्रा फरायनो मोननो नांगौ। नाथाय माखासे मानसिफोरा माखासे मन्थ्रिफ्रा माखासे बिथांमोना सरकारखौ सालायनो थाखाय बिथांमोना 15 जननि खमनि थानाय फरायसा स्कुलफोरखौ एमालगेमेसन खालामनो नाजादों। बेखौ लानानै जोङो डिस्ट्रिक्टफोरा दा जोंहा सार्भे खालामजोबनानै बिथांमोना प्रेस रिलिज होनानै आसाम सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोदोनिफ्रायनो आसाम सरकारखौ आरो सोलोंथाइ बिफाननि आरो चिफ मिनिस्टारखौ आरो चिफ सेक्रेटारि बिथांमोननो जों मेम'रेन्डाम होबाय थादों। जोंनि बर' बिजों फरायसालिफोरखौ स्पेसियेल कन्डिसन होननानै गंफ्रोमबो स्कुलखौ जाहाथे फोथांना दोननायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सहाय होनानै आसाम सरकारा जाहाथे बर' बिजोंखौ फोथांना दोननो नांगौ। बेराबारि समाजनि मानगोनां लोमस्राव दैमारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि जेबो खामानि मावाखै, फरायसाफोरखौ राजखान्थियाव बाहागो लाहोदों, माखासे मोजां इनस्टिटिउसनफोरखौ बरायाखै होननानै नोंथांमोननि सायाव एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि माबाखौ मोनसे एलिगेसन लाबोदों। मा बुङो सार? दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोनसे आफाद। दा मानगोनां लोमस्राव दैमारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारिमोन। जों बिथांखौ पार्सनेलि जों सनमान होयो। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समाव मावथि जानानै थांबाय। दा नाथाय खैराबारि समस्तिनि बिथाङा MCLA आरो सासे BTCनि बिथाङा EMबो गावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि जाबोनानै दिनै बुजिनानै बिथाङा मिन्थिनानैब्लाबो बिथाङा गावनि पलिटिकेल लाबनि थाखाय बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों। गोदो गाव नेहाथारि थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि खामानि मावबोदों आरो गाव नेहाथारि गनानै जेला राजखान्थियाव थांदों बेनिफ्राय 2006 मायथाइ 2007 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बोसोर फोसावनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि समाव सार्भे खालामदोंमोन 2006 मायथाइयाव 66 सायाल' मेट्रिक फार्स्ट डिभिजन मोन्दोंमोन। नाथाय देग्लाय फैयै फैयै 1600 1700 1800 फार्स्ट डिभिजन मोनफैनाय जाबाय बर' बिजोंनिफ्राय। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रामबो जोङो बर' बिजोंनि फरायसाफोरखौ मेट्रिक पास जानायफोरखौ जोङो बरायो। 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ जोङो एवारनेस लाबोबाय थादों। सानफ्रामबो जोङो एभारेज हिसाबै नायोब्ला दुलाराय आसामाव जोङो 20तानि बारा जों खम जाया सोलोंथाइखौ एवारनेसखौ लानानै जुदि जों खामानि मावनाया। दा मुलुगनि मानसिफ्रा बाख्नायदों। दिनै मिज'रामनि मानसिफ्रा दिनै नागालेण्डनि मानसिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइयाव बोरै खामानि मावदों बेखौ बिथांमोना सोलोंनो थाखाय जों फैनो नागिरदों। दा जोङो फैबाय थागौ जे 4 मार्चआव
BTR आव जों खनसेनो एडुकेसन मिट होननानै क्लास 9 आरो क्लास 10 नि थाखाय 200टा मिटिं लादों कुनु भारतआवनो आंनि मथे आंनि मोनदांथियाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै फैगौ मार्चनि 4 थारिखआव जोङो दुलाराय आसामावनो खनसेनो सोलोंथाइनि सायाव जोङो 200टा प्रग्राम लादों खनसेनो सानसेयावनो मोनसे आफादा 200टा सोलोंथाइनि सायाव मिटिं लानाया हयथ' लायाखै खोमा जों 4 थारिखआव लादों आरो बेयाव जोंनि IIT पास जानाय जोंनि बर' गथ' MBBS पास जानाय जोंनि बर' गथ' बेजों लोगोसे मा होनो दिल्ली इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय फरायसाफोरा बै 200टा मिटिङाव बिथांमोना गावनि फंबाय बिनानावमोनखौ दिनैनि जुगाव बे मडार्न एरियायाव सोलोंथाइया मानो थाखाय इम्परटेन्ट बेखौ लानानै बिथांमोना सावरायनो नागिरदों दा बेयाव जों दुलाराय बर' फरायसाफोरा अर्गानाइज खालामनानै होदों दिनै बिसिनि मावसेयावबो सोरबा सासे दैदेनगिरिया गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय बुंनाया जों जोबोद दुखुनांथाव आरो मोनसे समाव बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बे व्यक्तिया बुंदों जाय व्यक्तिया बुजिजोबो आप टु जेड मिथिजोबो बेबादिखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुखु फोरमायदों रायजो राजाया नुगासिनो दङ जों सोलोंथायाव बोरै खामानि मावदों 2007 मायथाइनिफ्राय जोङो UPSC APSC जों कचिं होबोगासिनो दङ बेजों लोगोसे जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोना गोबां बर' फरायसाफोरखौ फोरोंनानै बिथांमोना सान हर गोलोमदै गारगासिनो दं बिथांमोननो जोङो बेस्ट टिचार एवार्ड जों होबोदों 9 आरो 10 थाखोनि थाखाय खुनु टेलेन्ट सार्च खुंनो हायाखै BTC सरकारा दिनै टेलेन्ट सार्च एग्जाम खुंनो हायाखै दिनै मुकेश आम्बानिया गावनि बिफानि नामाव बिरुभाई आम्बानिनि नामाव टेलेन्ट सार्च खुंनो नाजादों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसामाव मोनसे छात्र संगठन जायनाखि जोङो टेलेन्ट सार्च खुंदों दुलाराय आसामावनो जों बर' बिजोङाव फरायबाय थानाय फरायसाफोरखौ मोनसे कम्पिटिटिभ लेभेलाव लाबोनो थाखाय दिनै मिज'रामाव सरकारि मानसिफोरा बिराद कम्पिटिटिभ एग्जाम खुङो कर्नाटका साउथ इन्डियानि फरायसाफोरा बिराद मा होनो बिथांमोना कम्पिटिटिभ एग्जाम बिथांमोना होबोनो मोनो नाथाय बर' गथ'फोरा आप टु क्लास 10 जाजासिम कम्पिटिसन लेभेलाव एग्जाम होनो मोना बेखौ नोजोर होबोनानै 2014 मायथाइनिफ्राय जोङो टेलेन्ट सार्च एग्जाम खुंबोदों दुलाराय आसामाव बे खुनु गोरलै बाथ्रा नङा टेलेन्ट सार्च खुंनाया गोरलै बाथ्रा नङा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोना सान हर नाजानानै बे टेलेन्ट सार्चखौ जों खुंबोदों गोबां जों सोलोंथायाव खामानि मावदों नांगौबा जों हिसाब होबोनो हाजोबो नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे दिनै BTC सरकारा जि नोजोरजों नायनो नांगौ बर' बिजोंखौ नायाखै जोंनि फरायसाफोरखौ जि जोथोन लानांगौ बेखौ लायाखै बिजाबफोरखौ बिथांमोना एसे आसाम सरकारखौ बुंहरनो हायो बुंहराखै भेन्सार स्कुलाव बिथांमोना जेरैबायदि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै बिथांमोना बर' बिजोंखौ आरो बर' बिजोंनि राव आरो बर' फरायसाफोरखौ जि नोजोरजों नायनांगौ BTC सरकारासो नायाखै दा ओंखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों अराय सम बर' बिजोंखौ लानानै आरो सोलोंथाइनि सायाव जों खामानि मावबाय थागोन दाबो मावदों उनावबो जों मावलांबाय थागोन आरो साफ्रोमबो MA पास जानाय डक्टर MBBS पास जानाय सोरबा दिल्लीयाव जुदि दङब्ला शिलंआव दङब्ला फरायबाय थानाय बिथांमोना बर' हारिखौ 100% लिटारेसि रेट लांनायाव बर' बिजोङाव एडुकेसनाव आरो बर' हिउमेन रिसर्सफोरखौ प्रडाक्ट खालामनो जुदि सोरबा जोंनि MA पास जानाय BA पास जानाय IIT पास जानाय बर' गथ'फोरा जुदि दङब्ला बर' जाथिनो कन्ट्रिबिउसन होनो नाजादोंब्ला आं नोंथांमोननि चेनेलजों बिथांमोनखौ खावलायहरनो लुगैयो जाय दिनै बाहेरायाव गोजौ सोलोंथाइ लानानै दङ बिथांमोना बर' ओनसोलाव फैनानै गावनि फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे मटिभेसन होफैनो हायो फरायनो जाहाथे खावलायफैनो हायो बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि आंखौ जगाजग लानानै हारिनि थाखाय जों कन्ट्रिबिउसन होनो थाखाय आं बिथांमोनखौबो खावलायहरबाय नोंथांमोननि चेनेलनि